रन्जन दैमारिनि समान सुप्रिम सेक्रिफाइस बर'नि गेजेराव आरो सोर दंबावो? रन्जन दैमारिनि समान दुखु जानाय बर' जातिनि थाखाय आरो सोर दंबावो? से खोथाखौ बिटिआर एकर्डनि समाव लिरनो मानो हायाखिसै? रन्जन दैमारिनि गासैबो गोरोन्थि दायफोरखौ क्रिमिनेल केसफोरखौ दिनै निमाहा होनाय जाथों बिटिआर एकर्डनि गेजेरजों बेखौ मानो लिरनो हाया? फैबाय थानाय एसेम्ब्लियाव रन्जन दैमारिया आंनि खाथियावनो थानानै सिगनेचार होनाय सासे सिगनेटारि बिटिआर एकर्डनि बिथांखौ सख'नांगौ होननानै फैबाय थानायनि एसेम्ब्लियाव जोंनि बे बिटिसिनि एसेम्ब्लिया पास खालामनानै स्टेटआव हरनांगौ। दिनै जोंनि माहारियारि आफादफोरा धरना होनो हागोन ना? एबसुआ हागोन ना? कनसुआ हागोन ना? बर' साहित्य सभा आरो आगुआ हागोन ना? गिबियावनो आं नोंथांमोनखौ हामबाय होनदों आरो नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों आं दिनै दुलाराय बर' रायजो राजामोननिसिम मोननैसो गोनां खोथाफोरखौ आं बुंनो आखायाव लादों आरो बयबो दिनै मोनथिखाबाय, बयबो रायजो राजा दिनै नुखाबाय, जायफ्रा मबाइल नायो, जायफ्रा निउस नायो, बयबो मोनथिखाजोब्बाय जे मानगोनां रन्जन दैमारि एनडिएफबिनि फाउन्डार प्रेसिडेन्ट लोगोसे सासे बिटिआर एकर्डनि सिगनेटरिस बिथांखौ मैयानि दिनाव गुवाहाटी हाइकर्टआ अरायनि थाखाय जिउ जोबजासिम जेलावनो थाबाय थानांगौनि मोनसे रायदान होनायखौ दिनै नोंथांमोना मिथिखाबाय। दिनै आं बेखौसो बुंनो सानदों, रन्जन दैमारिनि समान सुप्रिम सेक्रिफाइस बर'नि गेजेराव आरो सोर दंबावो? रन्जन दैमारिनि समान दुखु जानाय बर' जातिनि थाखाय आरो सोर दंबावो? दिनै बिथाङा बिटिआर एकर्डनि उनावबो दासिमबो जेलावनो दङ आरो गोबां बोसोरनि थाखाय। दिनै मोनसे फंसे खोथाखौ बिटिआर एकर्डनि समाव लिरनो मानो हायाखिसै? बिटिआर एकर्डनि गेजेरजों रन्जन दैमारिनि गासैबो जालांनाय दायफोरखौ निमाहा होनायजों बिटिआर एकर्डआ समायना जानांगौ, बेखौ मानो लिरनो हायाखिसै? रन्जन दैमारिनि गासैबो गोरोन्थि दायफोरखौ क्रिमिनेल केसफोरखौ दिनै निमाहा होनाय जाथों बिटिआर एकर्डनि गेजेरजों बेखौ मानो लिरनो हायाखिसै? नैबे गोसो साननायजों आरो नैबे बिखा गोरबोजों मानो बे फंसे बाथ्राखौ सोनो हायाखिसै? जायनि थाखाय रन्जन दैमारिया दिनै बे अबस्था। सोर बुजिगोन दिनै बिथांनि दुखुखौ? बिथांनि देहा जिउ सोलेरा दिनै नोरजिया जालांबाय, देहाफ्रा नोरजिया जालांबाय। मानो थाखाय? गावनि केडारफोरखौ साननानै बिथांमोना मा अबस्था दङ, रायजोखौ साननानै बिथांमोना मा अबस्था दङ, बिथांनि देहाफ्रा दिनै नोरजिया जालांबाय। माब्लानि दिनाव बबे समाव बिथाङा देहानि नोरजिया लोरबां देहाखौ लानानै माब्लानि दिनाव हस्पिटालाइज जागोन दिनै रावबो मिथिस' हाया। सोर मिथिगोन बिनि दुखुखौ? दिनै सोरबा बुजिगोन ना? दिनै रायजो राजायाथ' नुगासिनो दङ रन्जन दैमारिया मा जागासिनो, मा जागासिनो दिनै बयबो नुगासिनो दङ। बिनिखायनो आङो दिनै रायजो राजाजों लोगोसे जोंनि बिटिआर गभर्नमेन्टनि गासैबो एमसिएलए एमएलए चिफ बयखौबो आं दिनै खावलायनो सानो आरो रायजोनि जानानै बुंनो सानो, थारैनो गमामायैनो नोंथांमोना जुदि रन्जन दैमारिया जेलाव थाफिननांगौ जानायखौ जुदि दुखु मोनमारदोंब्ला, गोरबो गोसोजों जुदि गाबमारदोंब्ला नोंथांमोना मोनसे खामानि मावदो। दिनैनि दिनावथ' एसेम्ब्लिया जोब्बाय, गैला, मैयानो जोब्बाय। फैबाय थानाय एसेम्ब्लियाव रन्जन दैमारिया आंनि खाथियावनो थानानै सिगनेचार होनाय सासे सिगनेटारिस बिटिआर एकर्डनि बिथांखौ सख'नांगौ होननानै फैबाय थानायनि एसेम्ब्लियाव जोंनि बे बिटिसिनि एसेम्ब्लिया पास खालामनानै स्टेटआव हरनांगौ। जायबायदि हाग्रा महिलारि गभर्नमेन्टनि समाव जानाय गासैबो केलेंकारि बेफोरखौ नायनो थाखाय, नायसंदांनो थाखाय, इंकुरि खालामनो थाखाय सिबिआइ एनआइए होनो थाखाय एसेम्ब्लियाव पास खालामनाय जाबाय, बिल पास खालामनाय जाबाय। अब्ला रन्जन दैमारिखौ सख'नांगौ होननानै, उदां अख्राङाव लाबोनांगौ होननानै एसेम्ब्लियाव पास खालामना स्टेटसिम हरनो हागोन ना हाया? प्रमद बर' सार, नोंथाङा बे खोथाखौ मावनो हागोन ना हाया? बिपिएफनि नेताफोरखौ एमसिएलए इएमफोरखौ दिनै जेलाव हरनो थाखाय दिनै एनआइए
आरो सिबिआइ होनो थाखाय नोंथाङा बिल पास खालामबाय एसेम्ब्लियाव रन्जन दैमारिनि थाखाय नोंथाङा बै एसेम्ब्लियाव बिल पास खालामनानै हरनांगौ बे रायजो राजानि दिनै खावलायनाय आरो आं दिनै बेखौबो बुंनो लुबैयो दिनै रन्जन दैमारिखौ सख'नांगौ होननानै दिनै जोंनि माहारियारि आफादफोरा धरना होनो हागोन ना एबसुआ हागोन ना एबसुआ दिनै रन्जन दैमारिया गनांगौ बिटिआर एकर्डनि सासे सिगनेटारिस बिटिआर एकर्डखौ सनमान लाखिनानै रन्जन दैमारिया दिनै जेलनिफ्राय गनांगौ उइदाउट कन्डिसन दिनै एबसुआ हागोन ना रायजोआथ' रेडि दोङो बनस'आ हागोन ना बर' साहित्य सभा आरो आब'आ हागोन ना बुंदो रायजोआथ' रेडि दोङो दिनै माखौ ओरैनो मबिलाइज खालामबाय थानो मा कारनाव रायजोआथ' गासैबो अके दोङो बिटिआर मोनबाय सोब अके ओरैनो बिना कारनाव बिना जाहोनाव ओरैनो मानो आन्दलन खालाम धरना होबाय थानो मानो धरना होनो बिना कारनावनो दिनै धरना होथिंनायखौ नुदों रन्जननि थाखाय धरना हो बिटिआर एकर्डनि थाखाय धरना हो सानजाहा सिमाबारियाखै बिनि थाखाय धरना हो बिटिआरनि पेकेजफोरा थाइसेबो फैयाखै बिनि थाखाय धरना हो जोंनि बिटिसि काउन्सिला दिनै सासेबो साख्रि होनो हायाखै बिनि थाखाय धरना हो जों मानो हाया बिटिआर एकर्डआ मानो जाफुङाखै रन्जन दैमारिया बिटिआर एकर्डनि सासे दफा बे मानो जाफुङाखै बिनि थाखाय धरना हो सोंदो नोंथांमोनासो निउजि ब्रह्म बिथांनियाव सों बिथाङा रन्जन दैमारिखौ बुंदों जे रन्जन दैमारिया जोंखौ फोथायनानै मेगन मिसिबनानैब्लाबो सुयो होबाय नोंथाङा बुंदो निउजि ब्रह्म नोंथाङा बुंदो स्टेटआव एसेम्ब्लियाव बुंदो रन्जन दैमारिखौ बिना कारनाव दिनै हगारनांगौ नोंथाङा बुंदो नों बिथांनि फेमिलिखौ नोंथाङा खबर लादो रन्जन दैमारिखौ खबर लादो हगारनांगौ होननानै बुंदो मानो हाया एबसुआ हागोन गाबोन धरना होनो ओंखारगोन लाख लाख रायजोफोरा दिनै बुं दिनै कमेन्टआव रायजो राजाफोरा दिनै रायजोआ गासैबो थिग दं नो मबिलाइजेसन रावखौबो दिनै फोरोंनांगौनि खोथा गैया गासैबो अके दोङो माखौ ओरैनो मबिलाइजेसन खालामबाय थानो मा दंबावो जोंहा बिटिआर एकर्ड मोननानै जों जाफुङाखैसो दिनै मानो ओरैनो बिना कारनाव धरना मा मोनगोन धरना होनानै रन्जन थाखाय धरना होनोब्ला बिना कारनाव नङा आं दिनै बेखौसो बुंनो दिनै बुंबा दुखु मोनो नाथाय बुंनांगौ जायो मानो थाखाय दिनै रन्जन दैमारिनि दुखुखौ बयबो दिनै सहायनो हायै जादों मानो दिनै कुइसन फैदों बिनि अनगायै आरो देरसिन डेन्जार जानो थांगासिनो दं नामा जोंनि बर'नि रायजोनि गेजेराव दिनै नायदो लिडारफोरा सिखांदो ओंखारगोन ना रायजोफोरा दिनै आरो आं गोबां खोथाखौ बुंबावनो सानाखै दिनै दुखु दङ जेसेबांब्लाबो दिनै दुखु दङ नाय बे निउसखौ होनायनि उनाव मा कमेन्ट फैगोन जायफ्रा नेगेटिभ कमेन्ट होयो एनडिबिनि लाइननि मानसिफोर नोंथांफोरा नोट खालामनानै ला बे मानसि बबे लाइननि मानसि जोंनि मानसि नंगौना नङा बेखौ जों उनाव दिहुनगोन आरो गोबांखौ आं बुंनो सानाखै बेनोसै गोजोन्थों।